बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय थाबाय। आं जोबोद गोजोननाय मोनदों जे मोनसे जेनाखि जोंनि एकर्ड 9.2 दफायाव दंमोन बेखौ दिनै जोङो रोखायै 80%आ दिनै मावफुंजासिगोन बेखौ लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेखौ लानानै गाबोननि जेनाखि प्रग्राम आं स्पेसियेलि जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ आरो जोंनि जेनाखि दानि चिफ मिनिस्टार आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ आं मान बावो आरो बाख्नायो। आरो जों बुंनांगोन बाख्नायनांगोन दिनै साफ्रोमबो जोंनि एनडिपिनि दैदेनगिरि लिडार्सफोर जों बिथांमोनखौबो जों दिनै बाख्नायनो गोसो जे बिथांमोनाबो टायारलेसलि मेङालासेनो दिनै जगाजग जोंनि चिफ सारजों बा जोंनि आसामनि चिफ मिनिस्टारजों जोङो रायलायबाय थानायनि गेजेरजों बिथांनि सहायाव दिनै जोङो 80%खौ जोङो जाफुंहोनो हाबाय। थ' बेनिखायनो जों दिनै गोजोननाय मोनदों आरो जों बाख्नायदों आरो बेनि गेजेरजों जों मोनसे मेसेज जों बेखौ आं होनो सानदों। दा रिहेबिलिटेसन माने मा बेखौ साफ्रोमबो जोंनि केडार्सफोरा बुजिनांगोन जे बियो जोंनो माबा मोनसे जिबनाव बेजोंहाय थांनानै थानायनि बेबस्थाखौ जोङो खालामनो हाजोबाब्लाबो खिन्थु बियो सहाय खालामगोन। बियो जोंनि थाखाय मोनसे जोबोद मोजां बेखौ आं बुंगोन आरो बेजों जोंनि लाइमोनफोरा एसेब्लाबो बेफार फालांगिफोराव बेखौहाय मावनायनि खाबुखौ मोनगोन। दा बेनिखायनो आं दिनै खावलायनो गोसो जादों जे जोंनि जेनाखि केडार्सफोर बिथांमोना बे रांखौ इउज खालामनानै मोजां खामानियाव बाहायगोन होननानै आसा खालामदों जाहाथे बिथांमोना गावनि मोनसे इन्जयमेन्टआवल' फोजोबा बेखौ भबिष्यतआव गाव जे थांनानै थानायनि राहा लामाखौ बानायलाङो बेखौ आं खावलायनाय थादों। दा मानोना जोंनि जेनाखि संग्राम बयबो बुंबाय थायो जोंनि संग्रामा जे बे अकल जोङो 4 लाखसनि थाखाय नङा थिग दं बे जाहैबाय जोंनि मोननायनि मोनसे एवार्ड जों बेखौहाय जोंनि संग्रामा जोबायब्ला जों बेखौबो जों एक्सेप्ट खालामनानै लानांगोन। दा बेखौ आं खावलायनो लुबैदों जेखि जाया मानो जों जाखिनि मोनबाय बेयावनो जोङो जोंनि बायदिब्ला बा जोंनि गोसो बायदिब्ला बा जोंनि लाइन बायदिब्ला जोंनि जेनाखि सेक्रिफाइस बियो जोंनि बे थाखानि नङामोन खिन्थु जोंनि रायजो राजा जौगाथायनि थाखाय दिनै बे जौगाहोनायनि जों मोनसे प्लेटफर्म मोनबाय बेखौहाय आं दिनैनि गेजेरजों मेसेज होनो लुबैदों बेनि सायाव रावबो कन्ट्रोभार्सि दालाबो बेखौ लाबोनो नाङा खारन जोंनि नांनाया सोरबा आंनि बिदा फंबाया भबिष्यतआव मोजाङै मोनजालांथों बा सोरबाया माबा मोनसे मोनजालांथों बेनोमोन। दा जों बेखौ मावफुंनो मोनदों आरो बेखौ जोङो होनो मोनदों जोङो गोजोननाय मोनदों। जोङो बेखौ गोजोननाय मोनदों खारन जोङो हाजार दिनै लाइमोनफ्रा बेखौ सुबिदाखौ मोनदों बेखौ एक्सप्लर खालामना लानांगोन बेखौ जों मावनानै जों गोजोननाय मोनदों आरो जोङो मोनसे खौसेथियै जोंनि जाथिखौ फसंनायाव बोरै गाबथानांगोन जोङो बोरै आवगायना लांगोन बेखौसो जोङो सिन्था खालामनो जाथि होननानै बुङोब्ला एस ए होल गोग्लैयो बेखायनो गासैनावबो रेसपन्सिबिलिटि दङ बेखौ लानानै आं दिनै बुंनाय थाबाय जाहाथे बेफोरनि सायाव रावबो कन्ट्रोभार्सि लाबोआलासिनो बेफोरबायदि खोथायाव गोदोआलासेनो मोजां सिन्था खालामनानै मोजां खामानिखौ मावबाय थालांनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। आरो आं मोनसे बाथ्राखौ बुंनो दिनै क्लियार गोसो दिनै माखासे बे रिहेबिलिटेसननि सायाव मोननाय मोनैनि बाथ्राखौ लानानै दिनै गोबां कन्ट्रोभार्सि जादों। बे कन्ट्रोभार्सिखौ दिनैहाय आं क्लियार खालामो सोरबाया मोननाय सोरबाया मोननाय गासैबो मोनजोबगोन एकर्डिं टु दा 9.2 आरो जों जेनाखि जों दिनैहाय जों दानि डायनामिक लिडार हिमन्त बिश्व शर्मा CM सारनि जों मिटिं खालामनायाव बिथाङा एकदम क्लियार बाथ्राखौ बुंखादों 4,236 सामथिंआ 150 क्र'रनिया बाजेटबो जाखाबाय जिखिनि बे एकाउन्ट आरो नैबे मा होनो बेंक एकाउन्ट आरो आधार कार्ड होनाय जादों बिथांमोननि भेरिफाइडआ बे 100% बेखौ मोनगोन। दा बेनिखायनो सोरनोबा एसेल' सहाय नांगौ बे सहाय बायदियै जों सहाय होनाय बियो जोंनि मोनसे कन्ट्रिबिउसननि एसे फैसा बेखौ मोजाङै बाहाय आरो समाजाव मोजाङै नाम लाखिनो आं खावलायनाय थाबाय जेखिनि जों सोमावसारनाय केडार्सफोर जोंनि जेनाखि मावलांनायनि थांखि समाजाव बिथांमोननि जिनि बिहोमा दं गोहोम दं
बेखौहाय समाजजों गोरोबनानै जोंनि साफ्रोमबो केडार्सफोरखौ मावलांनो थाखाय आरो जोंनि समाजखौ दैदेनलांनो थाखाय आं खावलायनायजों आंनि बे सुंद' बा नोंथांमोननो ग्रिटिंस हरनायखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।